हेलो लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे गोदान निउस आपडेट लाना फैफिनलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। गिबियावनो दङ हादरनाङै दिनैनिफ्राय आनलक 3.0 कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो हादरनाङै गोबाव सम लकडाउन जानायनि उनाव गासै थासारिखौ नोजोर होनानै मिरु सरकारा आनलक 1 आनलक 2 नि उनाव आरोबाव थांनाय बुधबारखालि हादरनाङै आनलक 3.0 नि बिथोनखौ फोसावो। आनलक 3.0 नि गासै नेमखान्थिया फैगौ 1 आगस्तनिफ्राय गोहोम गोग्लैगोन बा दिनैनिफ्राय गुबैयै 1 आगस्तनिफ्राय थानाय नङा हादरनाङै गोहोम गोग्लैना थानाय काफिउ 31 आगस्तसिम फरायसालि फरायसालिमाफोरा बन्द थागोन। सरकारनि बिथोन मानिना 5 आगस्तनिफ्राय खुलिनो हागोन जिम आरो योगा फोरोंथाय मिरु बन्द थागोन मेट्र' पेसेन्जार रेलगारि सुइमिं पुल सिनेमा हल एन्टारटेनमेन्ट पार्क अडिट'रियम हल आरो कन्टेनमेन्ट जन ओनसोलफोराव लकडाउननि गोहोम गोग्लैगोन। आनलक 3.0 आव 10 बोसोरनि गाहाय आरो 65 बोसोरनि बांसिन आरो गोर्बोआव गोनां सुबुंफोरखौ थांलाय फैलाय खालामनायनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होनाय जादों। नाथाय आसामाव दासिमबो आनलक 3.0 खौ होथ'नाय जायाखै। 15 आगस्तनि उनावसो होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सिगां जेरैबायदि माखासे गाइडलाइनजों सोलिगासिनो दंमोन बेबायदिनो आसामाव दासिम सोलिगासिनो दं आरो 15 आगस्तसिम सोलिबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनो दं नैथियाव भुटाननि राजाया आसाम सरकारनिसिम हामलायथि जासिहरदों। भुटाननि राजा जिंमे केसार नामगेल वासुंआ लाइजामनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे आसाम सरकार आरो आसामनि थागिबि सुबुंफोरनो गोजोननाय आरो हामलायथि जासिहरदों। मानोना गोबाव सम लकडाउन आरो कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय भुटान आरो भारतनि गेजेराव थांलाय फैलाय राहाया बन्द जाना दंमोन। आसाम सरकारा भुटाननि जगाजग राहाखौ खुलिना होफिनबाय। भुटाननि राजाया मिजिं खालामदों दि कभिड-19 लासैनो गाहाम थासारियाव फैगोन। राजाया लाइजामाव लिरबावनाय बादिब्ला भुटान आरो आसामनि गेजेराव गाहामैनो सोमोन्दो लाखिबाय थागोन। नैबे नुनायानो जादों भुटाननि राजा। थामथियाव दङ बाक्सानि सानजा ओनसोलनि कालदिया दैमानि दैबानायाव गोग्लैना सासे सुबुंनि जिउ खहा जादों। 30 जुलाइखालि मोनायाव गामिनि मानसि थैनायखौ सावनो थांनायाव सासे सुबुङा कालदिया दैमानि दैबानायाव गोग्लैना जिउ खहा जायो। दैबानायाव गोग्लैनाय सुबुंखौ कृपा बर' होनना मिथिनाय जादों। बिथां कृपा बर'आ भारतीय सेनानि आजिरा मोननाय सासे सुबुंमोन। बाक्सानि मुसलपुरनि एसडिआरएफनि सा 14 हानजाया बिथांनि गोथै सहखौ दैमायाव नागिरगासिनो दङ। मैया फुङाव नागिरदों। ब्रैथियाव दङ सिक्किमाव सानथाम लकडाउन बारायबावबाय 3 आगस्तसिम। बाथियाव दङ अपोजिसन पार्टि थायोब्लासो देरहानायनि मजाया मोजां जायो होननानै बुंदों बिथाङा फैला जे बरगयारि बिबुंथि लाखिदों। 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय धेकियाजानि प्राइमारियाव खुंनाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जथुम्मायाव मैया सा 105 जन बिपिएफ आरो जिएसपिनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैदों। मख'जाथाव दि बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारि 21 नं सालबारि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां बिरेन्द्र मसाहारि गबर्धना दखरा एबसुनि आफादगिरि आन्दालन खेरखातारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे समावनो फैला जे बरगयारि मोनसे बिबुंथि लाखियो जे अपोजिसन पार्टि थायोब्लासो देरहानायनि मजाया मोजां जायो होनना बिथाङा बिबुंथि लाखिदों। दथियाव दङ महाराष्ट्र बा पुनेयाव कभिड-19 सासे बिमाया सानै नेगेटिभ गथ' जोनोम होदों। सासे बिमाया पजिटिभमोन नाथाय बिथांनि गथ' सानैया जिउजामोन सानैबो नेगेटिभ। 7थियाव दङ लकडाउन एक्सटेन्डेड 7 कहिमायाव 7 सान लकडाउन बारायबाय। कहिमायाव बा नागालेण्डआव 7 सान लकडाउनखौ बारायबावबाय 7 आगस्तसिम। 8थियाव दङ इन्डियान आर्मिया सासे एनएसएन बा नेशनेल ससियलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्डनिफ्राय सासे सुबुं हमनो हादों। एनएसएनि सासे सुबुं हमनो हादों तिनिचुका डिस्ट्रिक्टनि सिङाव लेडुआव। बेनि 9थियाव दङ आगस्त दानाव बेंकआ गासै 12 सान बन्द थागोन। 1 खालार खालि दिनैथ' ईद थाबाय, 2 खालि सानडे, 3 खालि राखि बन्धन, 8 खालि नैथि सनिबार आरो 9 खालि रबिबार आरो 11 आरो 12 बे मोननैयाव श्रीकृष्ण जन्माष्टमी 11 आरो 12 श्रीकृष्ण जन्माष्टमी। 13 खालि इम्फल पेट्रियट डे आरो 15 खालिथ' उदांस्रि सान।
जिद' खालि रबिबार, 20 खालि श्रीमन्त शंकरदेबनि तिथि, 21खौ आं बावगारबाय। 20नियाव दङ गणेश चतुर्थी, 23आव दं देवबार, 29आव दं ब्रैथि सनिबार आरो 30आव दं रबिबार। बेखिनियानो। आरो 10थियाव दङ मैया गासै 4 फैदों आसामनिफ्राय। मानिक साहा 14 बोसोर बैसोनि हजाइनिफ्राय, मिनु बानिक 36 बोसोर बैसो कामरुप मेट्र'निफ्राय, गपाल दास जरहाटनिफ्राय आरो बिजय शंकर बा डिब्रुगड़निफ्राय। बिसोर 4 मानानो। सासेना 68 बोसोर, सासेना 30 बोसोर, सासेना 60 आरो सासेना 59। मैया गासै 1862 मोनदों आसामाव। आरो कामरुप मेट्र'आव 281, कामरुप रुरेलाव 202, काछाराव 140, सनितपुराव 129, डिब्रुगड़आव 117, नगावआव 114, जरहाटआव 105 आरो मैया हगारनानै जादों 1277 माने 1277। टटेल केस दङ 40,269, हगारनानै जाबाय 30,357 आरो एक्टिभ दङ 9,811, थैनाया 9सिम बांबाय आरो माइग्रेट दं 3। थ' दिनैनि भिडिअ जुदि भिडिअखौ मोजां लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।